बिदिबा जों जागायनोसै नङा होमबा स' गिबियाव जोङो गासैबो जाहा माखासे जिखिनि जाहा पर्टेल निउस फैदो बिथांमोनखौ जोङो नब युथ वेलफेयार फेमिलि जानानै जोङो गाहाम हामलायहरो गिबिथाराव जोङो दिनै नैबे फर्थ इउनियन आनसलिक एबसुनि नैबे हालामाव नब युथ वेलफेयार फेमिलिजों जोङो सरजाफानानै आरो क'क्राझार नवोदय बिद्यालयनि जा अथ'रिटिसखौ जों लाफानानै जोङो गोनांथार मोनसे जोङो हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाहा थोंजोङै जाहा सोलोंथाइजों जाहा सोमोन्दो गोनां दङ जाहा जवाहर नवोदय बिद्यालयाव क्लास 5नि जायफोरा फरायबाय थादो बिसोरो 6आव मोनहैगोन दा बिथांमोननि अनलाइन रेजिस्ट्रेशना फैबाय थानाय नभेम्बर दाननि 30आ जाहा लास्ट डेट दा बेखाय जोङो दिनै नैबे प्रेस मिटनि नैबे थोंजोङै जोङो बे मोनसे रादाब बिलाइ बा खौरांखौ जोङो हरनो सानो जाहाथे बयबो बिमा बिफाया बा ओनसोलनि जायखिजाया जाहा माहारिनि बा समाजनि जाफोर जा आफादफोर दङ एबसुआनो जा बिसि इउनिटआनो जा बर' थुनलाइ आफादानो जा गामिनि जाहा माखासे मेलेमजिबि बिथांमोनानो जा मानो होनबोला जोङो नैबे खेबाव जोङो नवोदय अथ'रिटि मोनब्रै जिल्ला चिरां क'क्राझार उदालगुरि जोङो बयजोंबो रायज्लायनानै मोनसे गोदोरथार मोनसे थिरांथा जोङो लादो बे थिरांथायानो जाहैबाय जोंनियाव अनलाइन रेजिस्ट्रेशना 3000ल' जानाङा जायोबा 16000 10000 बेबायदि जुदि जायोबोला जोङो 80 जन लायो मोनसे बेटसआव बै 80 जनखौ जोङो सायख' जोङो सासे टेलेन्टखौ जोङो सर्ट आउट खालायनानै जों बासिख'नानै लानो हायो नाथाय गोबां जोंनि नैबे गोरिब गुन्द्रा बा रिमोट गामिफोराव जोङो बेफोरनि खौराङा जोंनि गेजेराव फैया आरो खोन्थाना होफैग्रायाबो गोबारैनो खम फैयो दा बेखायनो जोङो सानबाय नब युथ वेलफेयार फेमिलिया गामिनि बा ओनसोलनि मेलेमजिबिफोर संगठनफोर जेरै जोङो नैबे फर्थ इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनदो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनदो जों सावरायनानै नैबे हाबाफारिखौ जोङो नैयाव दिनै जागायजेनबाय आरो जों आसा खालायो मानगोनां बिथांमोननि नैबे दैदेननायाव नोंथांमोननि आनसलिकनि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालियाव जेन नोंथांमोना बेफोरबायदि हाबाफारिखौ नोंथांमोना लायो अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना जाहाथे बांहोनो हायो दिनै जोङो गमामायैनो गोजोननाय मोनदों नैबे हाबाफारियाव जोंनि नवोदय बिद्यालयानि क'क्राझारनि जाहा मानगोनां जाहा फुंखा महिलारि बिथाङा मिउजिक टिचार बिथाङाबो फैनानै थुलुंगा होफैदो जोंनि नैबे फर्थ इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि सिङाव जोङो नब युथ वेलफेयार फेमिलि जानानै जोङो रोजा जों साबायखरखौ जों बावहरो मोनसेल' जोंनिया गोदोरथार खावलायनाया बेल' बयबो जोङो बे खेबाव नवोदयनि सोमोन्दै गासैबो जायगायाव नैबे रादाबखौ जेन गोसार होयो आरो अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना इंक्रिज खालायनायाव जे नोंथांमोना मदद होयो जों बेखिनिखौनो जोङो बुंनानै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो गासैबो बिमा बिफा ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ जोङो खावलायनानै आरो जों आसा खालायो जे जोंनि नैबे हालामनिफ्रायबो जोंनि माखासे टेलेन्टेड गथ'फोरा जेन नवोदय बायदि फरायसालियाव मुं थिसननायाव खाबु मोनो बेखिनिखौनो बुंनानै जोङो दिनैनि नैबे प्रेस मिटखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै जोङो फोसावबाय लोगोसे जायखिजाया समाव नब युथ वेलफेयार फेमिलिखौ नोंथांमोना जुगाजुग खालायनो हागोन आरो नैबे हालामाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना जुगाजुग खालायनो हागोन गोजोन्थों खुलुमबाय दा जोंनि एसटिफोरनि थाखाय जुदि क्लास 6आव नों मोनोब्ला क्लास 12सिम नोंथांमोना गरसे फैसा होनाङा आरो जेरै जोङो नवोदयाव फरायखानाय दा जोङो क्लास 5आव जायफोरा फरायबाय थादो बिथांमोना 6आव एडमिसन मोनहैगोन आरो गरसेबो फिस होनाङा आरो बेयाव सायख'जानो पारसेन्टआ जाहा बेयाव दा हमनानै लादो नोंथां जेनेबा आं बुंबाय जे जेनेबा 16000 अनलाइन रेजिस्ट्रेशन खालायबाय बे 16000नि गेजेराव बोसोराव 80 जनल' लागोन 16000नि गेजेराव 80 जन जुदि नों लानांगौब्ला हयथ' 100आव 99 पइन्ट सामथिं बेबायदि जाहैनांगोन आरो बे माबानि सायाव मेरिट बेसिसनि सायाव फैगोन आरो नोंथां बियो नोंथां बिराद मोजां सोंथि बियो दा बेयावनो एखमबा जाहा बेले बेजे माबाया फैयो नब युथ वेलफेयार फेमिलियाव जाहा कालेक्टिभलि जायफोरा गोदो नवोदयाव फरायनाय जाय बिथांमोना दा बारग'बाय बिथांमोनाबो गुबुन जायगायाव गुबुन खामानि मावगासिनो जोङो फोथायो बिथांमोननियावबो मोनसे स्किल दङ एक्सपार्टिस दङ एक्सपिरियेन्सेस दङ जोङो गासैबो ज' लोगो नांनानै समाजनि जाथि दानायनि बा सोरबा सासेखौ जोङो मदद होनो हायो नामा बै थांखिखौ जोङो लानानै जोङो ज' जादो जोङो दिनै बेयाव जों सानाखै आङो सोर नोंथाङा सोर जोङो बेफोर सानलायनाय हरलायनायखौ जोङो ज्राब ज्रुबै दोनथ'नानै जोङो जाथिनि मोनसे फिसा खामानि मावनायाव ज' जानो हायो नामा बै थांखिखौ लानानै जोङो नैबे नब युथ वेलफेयार फेमिलिखौ जोङो दादो आरो थांखिफोरा जोंनिया बेनो सोलोंथाइनि समाज दावबायनायनि माखासे जोङो मोजां हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन
बेखिनियानो आरो नोंथांमोननिफ्राय मावबोदों आरो बबे सम जोङो बेखौ जागायजेनदोंमोन 2020आव दा ओमफ्राय जोङो जोंनि थिरांथाया बेनो जोङो बेयो रेजिस्टार मोनसे अर्गानाइजेसन जोङो सानफ्रोमबो जोङो नाजागोन जोंनि हानायमानि जोंनि गोहोखौ मानो होनबा जोङो बयबो साख्रि मावजोबो बयबो आदामोनाबो जोंनि आबौमोनाबो बिथांमोना बेलेग बेलेग हाबाफारियाव मुखुब जाना थायो